खुलुमबाय फुंबिलिनि गोदान खौराङाव फिन खेबसेयाव बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। दिनै 10 जुलाइ 2025 दासिमनि नोंथांमोननि गेजेराव फुंबिलिनि सुंद' खौरांखौ लानानै फैलायबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ थांनाय माखासे सप्ता सिगाङाव बर'नि सासे बयजोंबो मिथिजानाय ससियेल मिडिया सालायगिरि थामहिनबा इउटुबार रसमा ब्रह्म जाय गोबांथार रिल्स खालामनानै गोबां सुबुंफोरजों सिनायजादोंमोन। बिथाङा गावनि न'खर गारनानै हरखाबै सोरजोंबा खारफालांनायखौ जानो हागौ बयबो मिथिखायो। नाथाय रसमा ब्रह्मनि फिसाय आरो 8 बोसोर बैसोनि फिसाजोआ गोबाव सम नेबाय थाब्लाबो दासिमबो न' फारसे फैफिनाखै रसमा ब्रह्मआ, जायनि जाउनाव फिसाजोआ बिमाखौ नागिरबायनानै मेगनाव मोदै बोहैदों। रसमा ब्रह्मआ थांनाय जुन दाननि 9 खालार खालि न'निफ्राय सोरजोंबा खारलांनानै दिनैसिम न' फारसे फैफिनाखै। मख'नो गोनांदि आथिखालाव थारैनो बर' समाजाव हाबा जाखानाय आइजोफोरनि गोमानाय जाथाय, खारनाय जाथाय बायदिफोरखौ गोबां खेब खोनानो मोनबाय थागासिनो। गावनि गथ' गथाय थाब्लाबो गुबुन हौवाजों खारलाङो। बेबादिनो रसमा ब्रह्मनि बेलायावबो बेबादिनो एखे जाथाय जादों। बेराफारसेथिं बिमाजों गारनानै थांजानाय उन्दै हिनजावसा गथ'आ मोदै हुगार हुगार गाबदों। मख'नो गोनांदि क'क्राझार जिल्ला पर्बतजरा ओनसोलनि सिङाव थानाय मंगलाजरा माटियादल गामिनि जारिमिन ब्रह्मनि आंगो बिसि रसमा ब्रह्मआ न'निफ्राय थांनाय 30 साननिबो बारा जाबाय, नाथाय दिनैसिम न' फारसे गिदिंबोफिनाखसै। बेखौ लानानै न'खरा गोबां दुखुआव दं। बेराफारसेथिं 8 बोसोर बैसोनि फिसाजो गथ'आ गाबै गाबै बिमा रसमा ब्रह्मखौ जेरावखि थाया मानो फैफिननो थाखाय एबा फैफिनजानो लुबैदों। बेबादिनो फिसाय जारिमिन ब्रह्मआबो गथ'नि फिउचार इयुनखौ नायहर हायोब्ला थाबैनो फै होनना समाजारि बिजोंनि गेजेरजों खावलायहरदों। नैथि खौराङाव दङ बिटिसिआव गोदानै हाबनाय सनितपुर जिल्लानि बाटासिपुराव बिपिएफ दोलोनि फोसावदिंनाय हाबाफारि जानानै थाङो, जेराव मैया बिपिएफ दोलोनि मावख' बेखेवनायजों लोगोसे जयनिं हाबाफारिबो जालाङो। बे बिपिएफनि मावख' बेखेवनाय हाबाफारियाव सा 35 सुबुङा बिपिएफ हान्जाखौ मोजां मोननानै बिपिएफ दोलोआव जगदान खालामो। बिपिएफनि मावख' बेखेवनाय आरो जयनिं हाबाफारियाव बाहागो लादोंमोन बिपिएफनि लेङाइ आफादगिरि रबिनसन दैमारि, पिलेश बाग्लारि आरो कार्तिक बर'जों लोगोसे गुबुन गुबुन बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोना। थामथि खौराङाव दङ भारतारि अख्रां सान्थ्रिनि जगुआर ट्रेनारआ सोमजिदों गिख्रंथाव जाब्रबथाय। भारतारि अख्रां सान्थ्रिनि जगुआर ट्रेनार बिरखंआ राजस्थाननि चुरु जिल्लायाव फोरोंथाय लाबाय थानाय समावनो जाब्रबथाय जादों, जायनि जाहोनाव बिरखंआव थानाय एबा बिरखंआव गाखोनाय सानै पाइलटनि जिउ खहा जानाय जाथाया सोराङाव फैदों। भारतारि अख्रां सान्थ्रि हान्जाया बे गिख्रंथाव आरो दुखुनांथाव जाथायनि बागै गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। बेजों लोगोसे जाब्रबथायनि जाहोनखौ मोनथिनो थाखाय मोनसे बिजिरसालिया नायबिजिरनायखौ एबा नायबिजिरनो थाखाय बिथोनबो होनाय जादों, जायनि नायबिजिरनाय बायदियै बिरखंआ माबोरै जाब्रबथाय जादोंमोन बेनि सायाव गुवारै नायबिजिरगोन। जेराव बेराफारसेथिं भारतारि अख्रां सान्थ्रिया ससियेल मिडिया एक्सनि गेजेरजों मोनसे पस्टआव फोसावनाय जादों दि बेबादि गिख्रंथाव जाथायाव जिउ गोमानांनाय नखरफोरजों जों गोख्रोङै गसंफादों होननानै फोसावदों। जाथाय जायगानि पुलिस मावख'गिरिया फोरमायनाय बायदिब्ला बिरखंआ सानजौफुनि 1:25 रिंगासो समाव गोग्लैदोंमोन। जाब्रबथायनि उनाव जिल्ला बेंगिरि अभिषेक चुरामा पुलिस आरो अर खोमोरग्रा हान्जाखौ लानानै जाथायथिलियाव सहैयो आरो जाथायखौ समाधान खालामो। ब्रैथि खौराङाव दङ भारत हादोरा 9 जुलाइ एबा मैया बन्द फोसावदोंमोन। 25 कौटिनि बांसिन सुबुंफोरा हादोरनाङै पस्टेल खालामनाय आरो बेंकिं बीमा सिबिथाय, खैला खनि, राजालामा आरो न' लुनाय बायदि सेक्टरफोराव खामानि मावग्रा 25 कौटिनि बांसिन मावख'गिरिफ्रा हादोरनाङैनो बन्द फोसावनायाव बाहागो लादों। मख'नो गोनांदि सोरखारि खामानि मावग्रा बेरेखा, आबादारिफोरनि बेरेखा आरो हादोर बेरेखाफोरनि बिथांखि मिरुआरि मावदांसा आफादफोर आरो बिसोरजों सोमोन्दो गोनां दालाइसाफोरा बे बन्द'खौ खालामदों, जेराव मावदांसा आफादफोर बेनि जाफुंसारनायखौ रैखा खालामनो थाखाय जथायनाय आरो जथायनाय नङै मोन्नैबो सेक्टराव थागथियारि खालामनायबो जादोंमोन, जाय गोनांथार सिबिथायफोरखौ गोहोम खोख्लैनो हागौ होनना साननाय जादोंमोन। बाथि खौराङाव दङ चिरां जिल्लानि काजलगावआव गिबि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्मानि आगान, जेराव जिल्ला बिजेपिनि गोदान मावखुलि बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै गिबि मन्थ्रिया बेखेवनानै होयो। बिटिसि ओनसोलाव जाय बियाबाव बिजाथि होगोन बे जायगायाव देरहागोननि थाखायनो बिजाथि होगोन बिजेपिनि
गुबुन फारसे जिल्ला कमिशनार मावख' आरो गोबां बिफानजों जथायै मोनसे हाबाफारिबो बानजायो डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मैया लाखपति बायदेव आरो थुलुंगाखां बिथांखिफोरनि बागैबो सावरायनाय जालाङो। चिरां जिल्लायाव 29,000नि सोलाय 69,000 सुबुङा अरुणोदय बिथांखिनि रां मोनगोन होननाबो फोरमायनानै गालाङो गिबि मन्थ्रिया। हाग्रामा महिलारिनि केसआ दिनैसिमबो जोबनानै थाङाखै। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बे बाथ्राखौ बुंदों। बे समाव बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा गोलाव सम सोमावसारबोनाय आरो सोमावसारबोनानै बिटिसि एकर्ड खालामदोंमोन आरो बे एकर्ड खालामसेयावबो थामहिनबा बेनि उनावबो हाग्रामा महिलारिनि केसआ दिनैसिमबो जोबनानै थाङाखै। बिथांखौ बेलआवसो दोनदों, नाथाय दासिमबो बिथांनि केसआ सोलिबाय दं होननानै बाथ्रा बुंदों बिटिआरनि इएम रनजित बसुमतारीया। चिराङाव आमसुवा खुंथाइ सोरखारनि बेरेखा गोख्रों सोमावसारदों। गिबि मन्थ्रिनि मुसुखा सावनानै बेरेखा दिन्थिदों बिजनी सोहोरनि सुबाइजार लामाजों मोनसे बेरेखा रेलि हाबाफारि बानजायो, जेराव मैया बिजनी आमसुवा बे रेलि हाबाफारिखौ दैदेनदोंमोन। मख'नो गोनांदि हादोरसा सोरखारा सुबुं बादगा एभिक्सन खालामनायनि बेरेखायै बे सोमावसारनायखौ खालामो, जेराव आखायाव प्लेकार्ड गिबि मन्थ्रिनि मुसुखा सावो। बेखौ लानानै चिरां पुलिसआ प्लेकार्ड आरो गिबि मन्थ्रिनि मुसुखाखौ सिख'नानै लानानै थाङो। सोमावसारगिरिफ्रा आसाम सरकार हाय हाय बिजेपि सरकार गो बेक बायदि स्ल'गानजों ओनसोलखौ गोमखांहोयो आरो दावराव-दावसि खालामो। क'क्राझाराव अनजालि दैमारिनि दैदेननायाव जोनोम मोननाय अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डनि मिरु आफादनि मावफुं मेला थांनाय सानखालि जालाङो। जयनिं जादों गुबुन गुबुन हारिनि गोबां सोद्रोमाफोर। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव गोख्रोङै बाहागो लानायनि थांखिजों डक्टर अनजालि दैमारिनि दैदेननाय अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड थामहिनबा एपिबि दोलोआ बिटिसिनि दाब दाब जायगाफोराव मेल हाबाफारि लानाय बायदिनो थांनाय सानखालि क'क्राझारनि बालागावआव थानाय एपिबिनि मिरु मावखुलियाव मिरु आफादनि मोनसे मावफुं मेल खुंनाया जानानै थाङो। बे हाबाफारियावनो फैगौ बिसायख'थियाव बाहागो लानायनि सायाव दोलोनि दैदेनगिरि आरो मावथि सोद्रोमाफोरजों गुवारै सावरायनाया जानानै थाङो। बे मेलाव बाहागो लानायाव हानजानि आफादगिरि डक्टर अनजालि दैमारि बिथाङा माखासे गोबां बाथ्राफोरखौ बुंथिदों। भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिखौ ब्राजिलनि गोजौसिन नोगोरारि बान्था ग्रेन्ड क्रस अफ द नेशनेल अर्डार अफ द साउथार्न क्रसजों मान बावनाय जादों। ब्राजिलनि हादोरगिरि लुइस इनेसियो लुला दा सिल्भाया गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनो बे सन्मानखौ गथायदोंमोन। बे बान्थाखौ भारत आरो ब्राजिलनि गेजेराव सोमोन्दोखौ गोख्रों खालामनो थाखायनो होनाय जादों। हादोरगिरि सिल्भाया बुंदोंमोन दि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया मोननै हादोर एबा दरनै हादोरनि गेजेराव हेफाजाब बांहोनायाव मख'जाथाव बिहोमा होदों। गंनैबो हादोरा गुबुन गुबुन गेजेर हायुंआरि प्लेटफर्मफोरावबो जयै खामानि मावगासिनो दं। बेनो जाहोनदि बिथांखौ बे सन्मानजों मान होनाय जादों। मख'जाथावदि मे दाननि 2014 मायथाइयाव बिबान सामलायनायनि उनावनो गुबुन हादोरारि सोरखारफोरा गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनो गोबांथार मान होनायनि बेलायाव बेयो 26थि गेजेर हायुंआरि सन्मान होनना सुलुङाव फोरमायदों। आदानि कम्पानिनो फ्लावार प्लान्ट बानायनो थाखाय धुबुरी जिल्लायाव दासान्दि एभिक्सन खालामनाया सोलिगासिनो थादों। धुबुरी जिल्लायाव मंगलबाराव मोनसे एभिक्सन खालामनाय हाबाफारिनि समाव पुलिस हानजाया गुलि गावदोंमोन, जायनि जाहोनाव सासे आबादारिनि जिउ खहा जायो। गुबुन सानै सुबुङा गोब्राब जोखोम जादोंमोन, जाय गिख्रंथाव थासारिखौ सहायनो हायाखैमोन जायगानि थागिबिफोरा। आसाम सिभिल ससाइटियाबो बे जाथायनि सायाव गोथौयै दुखु मोननाय फोरमायदोंमोन। जेब्लासिम सोरखारा गुबुन राहा होआ अब्लासिम बिथांमोना गासैबो रोखोमनि होखारनायखौ बन्द खालामनोबो दाबि खालामदों रायजो राजाफोरा, मानोना बेयो सरासनस्रा सुबुंफोरनि जिउ आरो जिउ राहानि रैखाथिखौ रोखा खालामनो हायाखै। मैया फुंबिलियाव मथुरापुर साहा बागानाव साहा मावदांसाफोरा गावसोरनि मोगा-मोगि जानांनाय गुबुन गुबुन जेंनाफोरखौ थाबैनो सुस्रांनांगौनि दाबिजों सोमावसारदों। आसाम साहा मावदांसा आफादनि सनारि दालाइनि नाजानायाव आरो मथुरापुर साहा मावदांसा आफादनि मददजों मावथिफोरा गावसोरनि जेंनाफोरखौ थाबैनो सुस्रांनांगौनि दाबिजों एसटिएफनि गाहाय मावख'नि मोखाङाव 1 घन्टानि हाबाफारि लायो।
मख'जाथाव दि दाबिफोरनि मादाव दं साहा मावदांसाफोरनि थाखाय मजुरिनि हारखौ बांहोनाय, साहा मावदांसाफोरनि थाखाय मजुरि बांहोनाय आरो मावदांसाफोरनि केसिउसिटिनि मोननांगौ रांखौ हगारनायनि राहा, साहा मावदांसाफोरा थाग्रा हानि बेरेखायै हा पाट्टा मोननाय, एस्टेट ओनसोलाव थानाय गुदि फरायसालियाव सानै फोरोंगिरि थिसननाय आरो बागाननि लेङाइ मावफारिया महरै खामानि मावग्राफोरनो दानारि बेथन बांहोनाय। बे हेंथा हाबाफारिखौ बेफोरनि थाखायनो थामहिनबा बेफोर जेंनाखौ गोख्रोङै सुफुंनो एबा मावफुंनांगौनि दाबिजों बे सोमावसारनायखौ लानाय जादों। 25 बोसोरनि उनाव मनिका कापुरआ सिबिआइनि नेटआव गोग्लैदों। गुबुन हादोराव कौटि रांनि सना फालांगि खालामनायनि दायनिगिरि मनिका कापुरखौ जोबनायाव सिबिआइआ हमनो हादों। भारतनिफ्राय सिबिआइनि मोनसे हानजाया मनिकाखौ खादों आरो बिथांखौ मैया अख्रां लामाजों दिल्लीयाव लाबोनाय जादों। मख'नो गोनांदि इं 1999 मायथाइयाव जानाय जाथायनि उनावनो मनिकाया आमेरिकायाव खारलांदोंमोन। सोरखारा मनिकाखौ भारतआव लाबोफिननो थाखाय इं 2010 मायथाइयाव आमेरिकाजों सोमोन्दो लादोंमोन, नाथाय सोमोन्दो लाब्लाबो बिथांखौ हमनो हायाखैमोन। मनिकाया 1998 मायथाइयाव सानै बिदा-फंबायजों मोनसे फार्म खुलिनानै बे केलेंकारिखौ खालामदोंमोन। सिबिआइआ 1999 मायथाइनिफ्राय बे आयदानि सायाव नायबिजिरगासिनो थादोंमोन आरो इं 2004 मायथाइयाव चार्जशिट दाखिल खालामदोंमोन। 2017 मायथाइयाव दिल्लीनि मोनसे बिजिरसालिया बिसोर साथामखौबो थामहिनबा जेराव दायनिगिरिया मनिका कापुरजों सानै आरोबाव दंबावोमोन, बिथांमोनखौ दायनिगिरि खालामदोंमोन। बेनि उनाव भारत सोरखारा आमेरिकानि खुंथायजों बे आयदानि सायाव गोबां खेब सावरायदोंमोन आरो जोबनायाव मनिकाखौ भारतनो गथायनो राजि जादोंमोन। बुधबारनि फुङाव एबा मैया मोनसे दुखुनांथाव जाथाय जालाङो। गुजरातनि महिसागर दैमानि सायाव थानाय गंसे दालां बायनायनि जाहोनाव गंबा गारिफ्रा दैयाव गोग्लैलांदोंमोन, जायनि जाहोनाव सा 8 सुबुंफोरा जिउ गोमादोंमोन। मख'नो गोनांदि 1985 मायथाइयावनो लुजानाय बे दालांआ जोबोद लोरबां जाबायमोन, जेराव गोबांथार सोरखारा बे दालांजों थांनो थाखाय होबथादोंमोन, थामहिनबा थांनो थाखाय बादा होदोंमोन, नाथाय थांनो बादा होसेयावबो माखासे सुबुंफोरा बे लामाजों थांदोंमोन एबा दालांजों थांदोंमोन। जाथायनि उनाव गुजरातनि गिबि मन्थ्रिया नायबिजिरनायखौ फोसावदोंमोन दि आरो रोंग'साफोरनि मोनसे हानजाखौ जाथाय जायगायाव थांनो बिथोन होदोंमोन। मिथिनो मोननाय जादों दि बे दालांनि लुनायनि खामानिया 1981 मायथाइ आरो 1985 मायथाइनि गेजेरावनो आबुं जादोंमोन, नाथाय दालांनि लोरबां हालोदनि थाखाय रायजो सोरखारा बावैसो दालांखौ फाहामफिननो एबा बानायफिननो थाखाय 212 कौटि रां फोसावदों। भारत हादोरनि 10थि धोनिसिन गोदानै फारिलाइ फोसावदों। भारतआव करोड़पतिनि अनजिमाया लासै-लासैनो बांगासिनो थादों। मोनसे लाइसिनि गेजेरजों भारतनि टप 10 धोनि सुबुंफोरनि फारिलाइ फोसावनाय जादों। बेनि अनगायैबो भारतआव सा 205 करोड़पतिफोर दं होनना लाइसियाव फोसावनाय जादों। मख'नो गोनांदि बुहुमनि बयनिख्रुइबो धोनिसिन थानाय सुबुंफोरनि फारिलाइयाव आमेरिका आरो चाइनाया भारतनिफ्राय सिगाङाव दं, नाथाय गुबै बाथ्राया बेसो रिलायेन्स आरो जिअ' इन्डास्ट्रिनि मासिगिरि एबा सिइअ मुकेश आम्बानीआ भारतनि जौसिन मासियाव दं। बिथांनि सम्पथिया $116 बिलियन, जाय भारतारि राङाव 9.5 लाख कौटि रांनि बिगुमा। बे बाथ्राखौ मख'नांगोन दि मुकेश आम्बानीआ भारतनि अनगायैबो एसिया हादोरमानि गेजेरावनो एबा सिङाव सेथि मासियाव जायगा आवग्रिनानै दं। बिथाङा मुलुगनि बयनिख्रुइबो धोनिसिन सुबुंफोरनि गेजेराव 15थि मासियाव जायगा आवग्रिनानै दं आरो बे फारिलाइयाव आदानि ग्रुपनि सिइअ गौतम आदानिया 24थि मासियाव दं। बेराफारसेथिं भारतनि टप 10 एबा 10थि धोनिसिन सुबुंफोरनि फारिलाइयाव दं फारियै सेथियाव दङ मुकेश आम्बानी, नैथियाव गौतम आदानि, जायनि नेट वर्थआ $67 बिलियन निबो गोबां, थामथियाव शिव नाडार, जायनि नेट वर्थआ $38 बिलियननिबो गोबां। बेबायदिनो माखासे धोनिसिन सुबुंनि फारिलाइफोरखौ लाइसियाव मख'नाय जादों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।